Finally लोगोफोर आं दा जायगायाव मोनफैबाय आरोना भइस डाबिं होनो नै जोंहा माने लेपटप नायगासिनो दङ ओमफ्राय लोगोफोर जोंना आरो मा बुंबावनो आरोना फिसा फिसौ माने प्रसाद जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे फिसा फिलौ माने प्रडाक्सन नालाय बांद्राय माने हाइ लेभेलनि हाइ क्वालिटिनि माबाबो नङा नालाय ओंखायनो ओरैनो एसे माने लासाबनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै बेयाव दंफैयो जों दा माने डाबिंखौ अलरेडि माने खालामनो थाखाय रेडि खालामगासिनो आरोना जोंहा नै बिथाङा नै सासेया आरो एग्जाम दोङो कलेजाव थांनो ओंखारगासिनो एग्जाम दोङो सासेनिया माने दा माने एग्जाम होनो थांनो ओंखारदों आरोना बिथाङा नै लोगोफोर नायनानै जोंनिया माने गस्लायाव मा आखिन मा लादों नै बाप को भेज तेरे बस की बात नहीं बिराद माने गोसो होनानै माने नायगासिनो आरोना भिडिअखौ माबायदि होबा माने मोजां जागोन होननानै बिथाङा अब्ला लोगोफोर माथो बुंबावनो आरो नायलांबाय थादों नोंथांमोना नै डाबिं होनो फैनायावनो माने खान्थालबो मोनजानोसै आरोना नै खान्थाल गोमोन आरोना एकदम माने गरमबाबो खखायनोसै दांना होनोसै आरोना माथो खालामनो उपाय गैया मोननायावनो जाखायाबा आरो उनाव मोननाय नङा आरोना जोंहा मादैया माने फैदों आरोना खायसे खान्थालखौ जाथो होननानै ओमफ्राय जानोसै आरोना खखायनोसो माने बांद्रायबो जानो हानाय नङा दे लोगोफोर एकदम माने गरम नालाय ना बोथोरा मा खालामनो आरोना नै खाथियाव जोंना खखायनोसैयानो नै माने जोंना माबानानै बुफुनानै लानो साननाय गैया जोंना एकदम माने डाइरेक्ट खानसै जानाया नै सोबाय नामा नों आसोल बाव नै जागासिनो खाथिया जोंना जा मोजाङैनो जा एसे गरमनि एसे गरम खालाम आरोना मा सार जागोन ना जादोंलाय नै जोंना डाबिं मास्टारा जायानो माने गरम नालाय ओमफ्राय बांद्राय जानो हाया लोगोफोर माने गरमनि थाखायनो दोंमोन ओमफ्राय नै दा नै एकदम थोलायाखै जागासिनोसै हारसिंनो जा एसे मोजाङैनो जा एसे पुस्ता जानायनि आरोना जाया मानो जाया नालायलै खाजि गोमाय मिथिना लाजिनानै सानस्रिनाय मा आसोल नै बिथाङा माने जोंना एग्जामाव थांनो नागिरदो दे थांनो मोजां लिरना फै ना खोनादो ब्र मोजां लिरना फैदो न नै एग्जामाव थांनो नागिरदो खासेया माने एग्जाम दोङो जाहैबाय मोजां लिरना फै दे जोंहा दा नै भइस डाबिंआ जासिगोन आरोना बुंनांसिगोन जोङो माबायदि जागोन मिथिला आरोना बेफोरबायदि माने कुनु दिन माने डाबिं होफेराखैमोन फार्स्ट इनो आरोना गिबि खेब माने नैलाय लोगोफोर जासिगोन आरो दा नोंथांमोन नायलांबाय था डाबिं होनाया माबोरै जायो सार बोरै जाना जों डाबिंआ नायसै आरोना जाना जाया माबायदि जायो आंनि मोजां मोननाया रावखौबो दालाथो बै बन्द खालामना होबायलै जों माने दा मा होनो भइस डाबिंखौ होगासिनो दङ आरोना दा माने गुबुनफोरनि बायदि जोंना मोजां स्टुडिअ गैया दे लोगोफोर एयार कन्डिसन आरोना एकदम माने लांदां जायगायावनो बानायगासिनो जों दा माने भइस डाबिंखौ माने गुबुनफोरनि बायदि हाइ लेभेलनि नङा नालाय जोंनिया बेनिखायनो माने एकदम माने बाहेरायावनो सियाराव जनानै माने भइस डाबिं होगासिनो दं जों दा नोंथांमोना नायलांबाय थादो मा खालामनो आरो उपाय गैया आरोना नै जोंना लेपटपा नै जोंना लेपटपा नामा जिखियानो जादोंला आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो खालि माने भइस डाबिंआनो जोबाखै मानो होनोब्ला नै जोंहा साया अलरेडि माने मोनफैग्रोबाय ओमफ्राय दा साहाखौ लोंना लाग्रोनोसै आरोना नै नै साहाखौ लोंना लाग्रोनोसै जोङो माने दा जोंना भइस डाबिंआ सोलिगासिनो दङ बेनिफ्राय साहाखौ लोंनोसै लोगोफोर भइस डाबिं होग्राफ्रानो मासे फाल्तु जानाय आंखौ लोंनाय नुनानै गावस्राबो लोंनो जाबायब्रा नै साहाखौ इयु मासे रायखौबो जाब्रांसैलाय मोजां मिनिथारनां ओंखारनाय बायदि मोनो जोंना सिखारबाय खोमा बियो सोरबा सायनांसिगोन दा बाजैखौ गेदा खारबाय बायदिसो मोनोदां नोंनि बयफ्रेन्डखौ मासे गाज्रि मानसि बेलाय नोंगोना बे नोंसिनि बाथ्रा दा 5000 इन्ट्रडिउसखौ नोंसो लांनांसिगोन जोंनो मिनिदोंलै आंनिखौ होनो नों मिनिनायखौ Hey, Obar. Oh God, please no! No! Oh no! No! Bil sa keluar le na. Bil sa sini na. Ganun sa lang.
Hero, nadu. Materi dari siapa? Yang hit madal jalaban ini gaya kliba, bilek sih. Yang hendak nang nih. Ini nai. Hei, madal jalaban ini. Ini loh. Hei, madal jalaban ini. Hei, madal jalaban ini. Hei, madal jalaban ini. Hei, madal. Hei, madal jalaban ini. Hei, madal jalaban ini. Hei, madal jalaban ini. Ini dong. Hei, kalian nengah, dah apa bisa korang kau asal desa lagi nengah. Hei, dia dengar sih mulai. Hei, dia dengar sih mulai betul lagi. Pang siang. Hei, dia Elsa sedina tanah ni dari ini dong. Hei, kalian nengah, dah apa bisa korang kau asal desa lagi nengah. Hei, dia dengar sih mulai. Hei, dia dengar. Hello. 108. Hei, aku trailing na, mias nomor labai, jini pro samjabai. Trailing na, mias nomor labai, jini pro samjabai. Tata tu jadi. Apa ya? Apa ya? Ibu ni ya? Ini kawan ni. Kan deh. Hei, aku trailing ya, mias nomor labai, jini pro samjabai. Hei, aku trailing na, mias nomor labai, jini pro samjabai. Ada itu bau deh. Kewa, sas ka ulang wa ikan. Sas ka ulang wa. La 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 la. Ada, bukan na. Besing raya, besing master kan suka. Sakri ganang seklani. Coach tapi nggak sendong biay. Upaya gila logoफोर जोंनिया माने गुबुनफोरनि बायदि मोजां स्टुडिअ गैया आरोना इदिनो आब्बा जुब्बा ओरैनो हागार सारनोसै नोंथांमोना माबायदि नुयो अननानै खोन्थाहरबानो जाबाय आरो मा होनो लोगोफोर सप्तासे नांबावगोन आरोना बे डाबिंखौ होनानै आरो एडिट खालामनायाव नोंथांमोना थादों आरो आं मालाबा नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ आगारखादोंमोन आरोना लोगोफोर साख्रि गोनां सिख्लानि डाबिंआ सोलिबाय होननानै नाथाय जोंहा मोननैसो प्रब्लेमनि थाखाय जोङो डाबिंखौ होनो हायाखै आरो जोंना लेपटपआबो गाज्रि जानानै दं नालाय बेनिफ्राय डाबिंबो एडिटबो खालामनो हायाखै आरो डाबिंबो होनो हायाखैमोन ओमफ्राय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो माने डाबिं लानो फैनाय जादों आरोना लोगोफोर मा खालामनो उपाय गैया आरोना लोगोफोर जिखियानो जादोंला आरोना माथो बुंबावनो लाइन थांबाय माखासे माने प्रब्लेम थायो नालाय लाइन थांबाय माखासे प्रब्लेम थायो नालाय बेखायनो दिनै आरो होनो फैबाय आरो आंना अब्ला लोगोफोर नायलांबाय था आरोना नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोनासो मिथिगोन आरो Master ikutan seka. बेखौ खालामनाङा बे सेंग्रायाबो बे स्कुलनि मास्टार सिखा Jangan. माइखौ नायनानैसो होनदो साइथिं नायनानै Di, suruh. Action. नाय Ada. इयाव नायनानै होनदो Ada. Ma जाखो? इसोर थांनायालागैबो होनबाय था इसोर थांबाबो होनबाय था ada मा जाखो नोङो ओरैनो आरो नै ओइ मा जाखो इदिब्रा Yana, ma जाखो? रस्ता गोलैनो जाबाय Di, gede. ada मा जाखो नोङो ओरैनो ada मा जाखो नोङो ada Curang. ada मा जाखो नोंलाय खालामनाङा बे सेंग्रायाबो बे स्कुलनि मास्टार सिखा ada मा जाखो नोंलाय ada Diri Pak, pindah. मा जाखो नोङो उदि ada मा जाखो नोङो उदि उनावसो संनाय ada hey चीटिंग करता है तू चीटिंग करता है तू ada मा जाखो नोंलाय उदि hey ready Action.
Nanti. Ada, mata nenglah. Udah, hei. Duku kenang jiwa. Ada, mata nenglah. Udah. Kayak lagi. Saya singal na. Acha, dubbing खालामना माबायदि मोनखो? मा खालामनो दाबिं खालामनानै माबायसा मोनखो माने जोबोद खस्थ' मोनदो माने गरम आरोना एकदम बायरावबो खालामनो हायाखिसै माने खायसे जाहोननि थाखाय बेनिफ्राय उपाय गैया आरोना दा लाइनाबो थांनो हाबाय आरो फेनबोथ' सलायखानो हाया आरो गुबुनफोरनि बायदि माने मोजां स्टुडिअ गैया आरोना एयार कन्डिसन गोजा जोंनिया नै बेखिंबो हावा थाङो बेखिंबो हावा मोनो बेखिंबो हावा मोनो बेलेगफोरनि बायदि माने फेसिलिटि एसि रुम गैया आरोना जोंना माने गुबुनफोरनिया माने एकदम माने पाक्कानि आरोना जेथिंबो माने एयार कन्डिसन गैया माने जेथिंबो हावा हाबनो हाया जोंनिया उपाय गैया माने खम दामि प्रडाक्सन नालाय दासो माने स्टार्टिं होनजायो जियानो जा खस्थ' मस्थ' एसेमान माने दावगालांनोसै आरोना नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाब मोनोब्ला अननानै नोंथांमोना सापर्ट खालामलांबानो जाबाय बेखिनिखौनो बुंगोन आरोना लोगोफोर उपाय गैया खस्थ' मस्थ'बाबो एसेमान माने मोनसे बाथ्रा दङ लोगोफोर माने मानसिया नाजायोब्ला मावनो हायो माने मोनसेबो खामानि गैया आरोना लोगोफोर आं बेखौनो बुङो ना आंनि साइडनिफ्राय जुदि मानसिया नाजायोब्ला माने गासै खामानिखौ माने साक्सेसफुल खालामनो हायो आरोना मावनो हायो थेवबो जों माने एसे नाजानोसै आरोना खस्थ' मस्थ'बाबो यस बारा लेजिनो बिरलांबाय मालाय मास्टार सेंग्राजों ओके देन आई ट्राई टू अंडरस्टैंड रेडी ओके बिरलांबाय मालाय मास्टर सेंग्राजों आं बावगारबाय हागलायदों नामा नै नेक्स्ट बाराव बिनि एक्टर जागोन बिरलांबाय मालाय मास्टर सेंग्राजों जायासै मालै बिरलांबाय मालाय मास्टर सेंग्रा भइस डाबिं खालामनायाव मा होफैदो जोंनो जानो थाखाय बिरलांबाय मालाय मास्टर सेंग्राजों आरो थाइजौ बिरलांबाय मालाय मास्टार सेंग्राजों वेलकाम टू ला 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 नोंनिख्रुइ साबसिन रावबो गैया आंनि मेगननि नोजोराव नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव आंनि अनजालि आं नोंनि अनजालि मोनसेल' डायलगानो गावसोर मोनबाय इयाव माथो गोलावा बबेनिया इथारनि मा खासे बाबारनि सासे हाग्रा मा दालमोन हौ बाबा मार लेभेल नामा जानो नामा लोगोफोर माने बिराद गरम मोनबाय आरोना दाबिं होनायावनो ओमफ्राय दाबिङा जोबाखै आरोना ओमफ्राय कारेन्ट गैला जोंना माने लेपटपा माने चार्ज गैया आरोना ओमफ्राय दसे टाइम रेस्ट लानोसै ओमफ्राय माने जोंनो जानो थाखाय माबा थाइजौ फैदों आरोना नै आं एसे देखायनोसै नोंथांमोननि सिगाङाव नै लोगोफोर थाइजौ ओमफ्राय मा होनो बुद गोथां फैदों आरोना बेखौ माने एसेमान जानानै देहाखौ थान्दा खालामना लानोसै फ्रेस खालामना लानोसै आरोना बासा थाइजौआ जानोसै नामा जानोसै ना जोंहा सारा माने एसेमान बेस्थ'थ' माने माबायाव दाबिं होनायाव माने जोंनि भइस दाबिंखौ सेभ खालामगासिनो आरोना सारा लोगोफोर जियानो जादोंला जों दा थाइजौ जाना लाग्रोनोसै ओमफ्राय आरो नेक्स्ट बेनि उनाव माने स्टार्टिं खालामफिननोसै आरोना दाबिंखौ नै माने गरमबो नालाय एसे थान्दा खालामना लानोसै आरोना होमबा लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना थाइजौ होखै मोनजागोन एसे लोगोफोर नै थाइजौ जाना लाग्रोनोसै गरम नालाय ओमफ्राय बुद गोथां फैदों जोंनो नै एसे फ्रेस खालामना लाग्रोनोसै आरोना टेस्टि थाइजौआ गोदै ना गोखै जाना नायग्रोनोसै गोखैबो नङा गोदैबो नङा खोरोमदैनो आरोना लोगोफोर आरो नायग्राफोरा लुगैनाङा आरो नै बहुद गोबाव जाबायमोन लोगोफोर थाइजौ जायैया दिनैसो माने जोबलायलांबाय दिनै आरो लास्ट होनजागोन आरोना बुंनो थाङोब्ला गैलानो थारमाने जोंनि थाइजौआ एकदम माने खायफा सिरिलांबायबो आरो खायफाया जाजोब्बायबो दोनै खाबालाय जाबायना नों जानो लुगैबाय जोबनायाव नै जाजोब्बाय आं होनना मोनसे बेसेब्रा नोङो बेखौ सक्ला लानानै
nih Gimana ini sana kenapa? tajuk sali saya bisa enak ngomong gimana माने गरमा बुट गोथां जानांगोन दे लोगोफोर एनार्जिबो मोनो ओमफ्राय माने थान्दा मोनो आरोना देहाखौ खिन्थु जागा लाना जागा जों दाखालि खोनादों दे लोगोफोर बुट गोथां जानानै माने मा होनो मेडिकेल मोनहैजोबनानै जोंना ओइ बागानपारायाव जादों दे लोगोफोर माने बेबायदिनो माने गारि गोदान बायदोंमोन जाहैदों बिसा माने न'खराव ओमफ्राय गारि गोदान बायनायनि माने एसेमान माने थुगि सगि होनानै बाजारनिफ्राय दखाननिफ्राय माने बुट गोथां लांनानै सोमनानै माने थुगियाव होदोंमोन आरोना थुगियाव होनायखौ माने रानना होदोंमोन गामिनि रायजोफोरखौ लिंनानै बेनिफ्राय जाखांनायनि उनाव माने बेरामाव गोग्लैदों आरोना खिलाय गोबालाय जादों आरोना आं बुंना होबाय नोंथांमोननि सिगाङाव माने खायफा माने थालिर माबा थायो नालाय मा होनो थालिर पयजन होफादेरो नालाय पयजन मा होनो गेस थालिर जागोन माने मेडिसिन थाफायो नालाय खायफा ओमफ्राय बेखौ जाफ्लाङो आरोना लोगोफोर मिथिला आरो मा जागोन बांद्राय डायलग होनो रोङा जाहैबाय लोगोफोर उपाय गैया माने गुबुनफोरनि बायदि Mas dua yang buktigasnya dah lawan dari nggak tahu ya. ada entertainment world आरो मेहरादामोन बायदि आरो एनिथिं एमजेमोन बायदि माने बेफोरबायदि मोजां माने नोंथां बुरखायनो हानाय माबा गैया आरोना लोगोफोर जि माने गोसोआव फैयो बेखौसो डाइरेक्ट बुंखायो आरोना आङो बिसोरबायदि माने मोजां बुरखायनो रोङा नोंथांमोनखौ बुरखायनो हानाय नङा आङो माने खुगायाव माने गोसोआव जि फैदो बेखौनो आं बखिगासिनो दा नन स्टप आरोना जागासिनोबो खावजों जानो खावजों बखिगासिनो मोनसे बाथ्रा जाहैबाय माने जोंहा दिन दाबिङा जोब्बासै आरोना कारेन्टआबो एसे डिस्टार्ब होबाय ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय आरोना न'आव उपाय गैया आरोना नेक्स्ट माने गाबोन नाखौनोसै Kon advertis video deh ya. Kon advertis. लोगोफोरब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आरोना आसा थाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लोगोफोर बिराद जों थांनो ओंखारबाय आरोना थांनोसै दा अब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो नोंथांमोना बे मा होनो साख्रि गोनां सिख्ला शर्ट मुभिखौ नायनो थाखाय सप्तासे नेबावदो मा खालामबावनो आरो उपाय गैया गोबां माने लेट जाबाय गोबाव जाबाय माने प्रब्लेम बिराद जाबाय आरोना बे मोनसेयावनो माने नांथानानै थानाय बायदि जाबाय आरो स्क्रिप्टबो लिरनो हायाखै आरो माने नेक्स्ट भिडिअखौ माला बानायगोन माला शर्ट लागोन बेखौ बुंथ'नो हाला माने बे मोनसेयावनो जोबोद गोबाव जाबाय आरोना दे लोगोफोर बिदिब्ला बेखिनियानोसै दिनै दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय लाभ इउ अल थेंक इउ सो माच गाइस